दिनैनि साना इउपिपिएल हानजानि थाखाय मोनसे गोथार सान आरो दिनैनि बे सानावनो 2015 सननियावहाय आबसु आरो एनडिएफबिनि नाजानायाव बे इउपिपिएल हानजाया जोनोम जादोंमोन। फैयै फैयै दिनै 11थि बोसोर बैसोआव सफैबाय आरो बिनिनो बे जोनोम सान खुंनाय हाबाफारिखौ सेन्ट्रेल इउपिपिएलनि बिथोन बायदियै जों दिनै जिल्ला मावख'आव इउपिपिएल हानजानि फिरफिला बिरहोनानै केक हानानै बे गोथार सानखौ जों खुंफुंनाय जादों आरो बेनि दारा आं खावलायदों बा जोंनि गासै इउपिपिएलनि दैदेनगिरि मावथि गासैनि बिसिमहालागै रायजो राजाफोरनिसिम माने गोथार सिबिनाय अननाय मोजां मोननायखौ जासिहरबाय। आं आसा खालामदों जे जोंनि बे इउपिपिएल राजनिति हानजाया जोंनि माने बृहत्तर बिटिआर ओनसोलनि रायजोनि देशनि खामानि मावनो थाखाय रायजो राजाया बयबो बजबना लागोन आरो फैगोन दिनफोराव जोंनि बे ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय इउपिपिएलआ खदाय माने साखाफारा होननानै आं सानना लायो। राजनितिक हानजा हिसाबै खदायबो जोङो रायजो राजानि अननायखौ जों लुगैयो आरो रायजो राजानि निस्सय अननायखौ जोङो फैगोन दिनफोराव रायजो राजाया बजबना लागोन आरो रायजो राजाया जेब्ला बजबना लागोन अब्लानो जोङो निस्सय रायजो राजानि खामानि मावनो थाखाय जों गोहोखौ मोनगोन जों बेखौ आसा खालामो। नोंथांमोना जुदियाव एमपि साथाम दङब्लाबो बिटिसिआव साबा एमसिएल दङब्ला दिनै एमएलए बिधानसभा नोंथांमोननिफ्राय सासेबो एमएलए गैया। नोंथांमोननि स्ट्रेन्थआ माबायदि नोंथांमोना बेसेबां गोख्रों दं होननानै फोरमायगोन दिनै? जोङो जों इउपिपिएल हिसाबै दिनै थांनाय 2015 सनाव जोनोम जानायनि उनाव जोङो गोबां समाव गोबां बिसायख'थियाव देरहासार जादों रायजो राजानि अननाय मोननानै। थांनाय एमएलए इलेक्सनाव जिहेथु जों माने सासेबो देरहानो हायाखै बे जाबाय राजनितिक मोनसे कौशलआव माबा मोनसे खमाव बे जायो खिन्थु बिदि होननानै जे अरायबो जोङो जेननानै थागोन बे नङा। खारन दिनै जों नुनो मोनदों थांनाय बिटिसि बा एमएलए इलेक्सननि समावहाय गासै रायजो राजाफोरा बिटिसि बाखि रायजो राजाया हाग्रामानि सायाव खोब मोनसे आसा आरो फोथायनाय लाखिनानै हाग्रामा बिपिएफनो भट होदोंमोन। नाथाय दिनै खम समनि गेजेरावनो हाग्रामानि मावनाय दांनायनि सायाव रायजो राजा मोनसे असन्तुष्ट फैदों जेराव सानफ्रोमबो असान्ति मानसि गावथारनाय मानसि बुथारनाय गावजों गाव एना एनि नैबे परिबेसखौ नुनानै दिनै रायजो राजानिफ्राय मोनसे जोङो मतामतखौ मोननो हादों जे खसाके हाग्रामा आरो प्रमद बर'नि दैदेननाया बहुद मोनसे फाराग दङ। जाय प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएलनि दैदेननायाव बिटिसि ओनसोलनि गासै हारि माहारिखौ लानानै खौसे अनलायनानै जेराव मोनसे माने भय भाब बे बुस्थुआ बिटिसि ओनसोलाव टटेलि जोबस्रांबायमोन। नाथाय दिनै पुनराय हाग्रामानि खाखन लानायनि उनावहाय मोनसे सन्देह मोनसे फैफिनबावदों। थांनाय गोलाव समावहा हाग्रामानि खाखननि समाव जेरैबायदि सान हाबस्लाब मोनै गावनि न' सिङाव हाबनानै थानो गोनां जायोमोन, हाथाय बाजाराव माने निर्भय भाबै बेरायनो हायामोन। नाथाय दिनै मानसि रायजो राजाफोरा साननो बायद' जाफिनदों खसाकै बै दिनानो फैफिनबाय नामा ना। खारन थांनाय खैदिनमान सिगाङाव बिजनियाव जाबाय, गोथां गोथाङै सासे मानसिखौ बुथारबाय, माने माबायावहाय रायमना फरेस्टआवहाय जोंनि दाय गैयि सासे सेंग्राखौ मेलेम ओंखारलायनाय गावथारबाय आरो बिदिनो गोबां माने जोंनि थिकादारफोरखौ गावथारदों बुथारदों। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा मोनसे सन्देह फैदों जे खसाकै राजनितिक भाबै हाग्रामाया जोंनि ओनसोलनि थाखाय गनायथाव नङा। बेखौ लानानै दिनै परिबर्तनखौ निस्सय रायजो राजाफ्रा साननो बायद' जागोन। खारन बोसोरसे समावनो रायजो राजानि साननाया दिनै माने उल्था मोनसे साननो बायद' जादों हाग्रामाजों जानाय नङा होननानै। बेखायनो जों आसा खालामदों फैगोन दिनफोरावहा निस्सय इउपिपिएलआ रायजो राजानि दल हिसाबै खामानि मावनो खाबु मोनगोन होननानै। थांनाय 11 बोसोराव रायजो राजानि थाखाय नोंथांमोना मा खामानि मावदों? बेसेबां जाफुंसारनो हादों इउपिपिएल हिसाबैथ' बहुद। खारन बेखौ जों बुंलायनाङा लोगो लोगोनो प्रमान मोनदों जे प्रमद बर'आ 26टा जनगोष्ठीखौ लानानै खौसे खामानि मावदोंमोन। बिटिसि ओनसोलावहा मोस्रोम मासे थैयाखैमोन जेराव सान्थि जादोंमोन, बयबो फोथायलायनाय बयबो माने खौसेथियै दङमोन। बे बुस्थुआ दिनै बायलांदों आरो बेनि उनाव मोजां मोजां मोनसे आसनि लानानै जायफोर आसनिखौ हाग्रामानि सिन्ताधारायाव सहैया दिनै बेखौनो माने प्रमद बर'आ थांनाय 5 बोसोराव मावदोंमोन आरो दिनै रायजो राजाया बुंनो गोनां जादों जे खसाकै प्रमद बर'आ जिखिनि आसनि लाना खामानि मावदोंमोन बेयो निस्सय बिटिआर ओनसोलनि जौगानायनि मोनसे थांखि लानानै मोजां खामानि लानानै खामानि मावदोंमोन। बेखायनो बेखिनिखौ आसा खालामनाय रायजो राजाफ्रा दङ आरो। दिनै 11थि गायसननाय सान रायजो राजानिसिम खावलायगोन। आं बेखौनो खावलायदों रायजो राजाखौ जे खसाकै थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'आ हाग्रामानि 17 बोसोरजों कम्पेयार खालामनानै नायोब्ला
बहुतखिनि रायजो राजानि लुगैनाय बायदि मोजां खामानि मावनो हादोंमोन आरो बे बुस्थुखौ दिनै रायजो राजाफोरा लुगैफिनदों जे खसाके हाग्रामानि जिखिनि मावनाय दांनायजों जेबो मोनसे माबा गैया मा होनना बुंदों आसुनि गैया बिथाङा थाखा फैसा मोनोब्ला समजों लोगोसे जियाव बाहायनांगौ बाहायो खिन्थु पार्मानेन्ट मोनसे समाज जौगानायनि हारि जौगानायनि बिथाङा जेबो आसुनि गैया बेनिखायनो रायजो राजाफ्रा फैगोन दिनाव मोजां दैदेनगिरि मोजां सिन्था खालामनो हाग्रा मानसि हिसाबै प्रमद बर'खौनो सायख'दों आरो बे हिसाबै निस्सय फैगोन दिनाव जाहाथे इउ पि पि एल नो रायजो राजाफ्रा बयबो एखेलगे थानानै खामानि मावनो थाखाय आवगायबाय आं बेखौनो रायजो राजाखौ खावलायदों